তখন লকা আমাকে পাইছি ইউজ খেলাই একদম কিন্তু সোলারটা নষ্ট হচ্ছে। যত নষ্ট আছে না এই যে পাওয়ার কাট হয়ে যায় পাওয়ার কাট হলে তো অসুবিধা হয় আর কি। তো মালা তামনি রুকিং গো আমাদের এলাকার যার সাথে আমরা মানে जों बायजलबारि বিএসসি PSU फाइ सौफैलायखा कयेक दिन आगे और आमसाइनि लुकुराव जोंनो अक्सिजेन कनसेन्ट्रेटर प्ले नांगौ होनै जोंनि AM नंबो साहावो आनंबो साहावो बे साहावमानि आगोलाव जोंनि बुबाग्रानो सोंलायखा जोंनि स्टक बसो दं आंगे सोंलायमानि आगोलाव बुबाग्रा दायथि नानो साका नों जे समय माफ्रा दायथि नो थाङै रयदि होनै सामानि बागै मैपफ्राव जों कनफार्म खालायखा जे अक्सिजेन कनसेन्ट्रेटर और जागा रफायनाय होनै ओंगे जों अरनो साइमानो जोंनि बुबाग्रानि जे वान सङो जोंनि लुकुरावनि बागै जे प्रजरा हाया जों जाफ्लायफ्राव ओंगे बतङै माया बनि पकेटनि रांबाय बनि खाख्लानि रांबायनो मो पायै रहावो जे जागा जों गभर्नमेन्टनि प्रसिडिउरनो नायसिं दंखांखे अ जागाव अनेक समस्या मैमानो बा अनेक बरक लामा सहै फानो थांमावो अक्सिजेन मानियाङै आनिबां बुबाग्रा दंमालिया जोङो दागेखा जों दिनै हस्पिटालनि जोंनि डक्टर रगनो जों हेनोभार खायगलांखा बुबाग्रानि जे रहमानि मानिनो जनगणनि बागै एलाकाबासिनि बागै जाहाथे एलाकाबासि अक्सिजेन मानथैयाङै लांमा सया नानाथै आनि बागै जतन हामबाय बुबाग्रा नि जे वान सङनो जों लगेराव लायनाय होनो जोंबो दाबो फाइसब फाइजाक जों बेलाय खातंमानि जरा दिनै जरा हायाव फोनो अक्सिजेन कनसेन्ट्रेटर जे नांमानि रयमे फोनो थाइनि जरा दिनै रफायका दैबो नांखर हांखे जों बुबाग्रानो साबै तबो लायनो Please subscribe Borok Post for latest news and updates. Follow Borok Post in borokpost.com, Facebook and Twitter.